मोनसे हिन्दी मेथाइ खनगोन धन्यवाद की साथ स्तुति गावंगा बे मेथाइखौ जोङो खनगोन जोङो धन्यवाद होनाया जोंनि थाखाय मोनसे बिबान जेनाखि बिफा इसोरा डिजार्भ खालामो मानोना बियो जोंनि थाखायहाय सोमोनांथाव खामानिफोरखौ बियो मावबाय आरो बे मावगासिनो दङ बेनिखायनो जोङो गोसोनि रंजानायजों इसोरखौ हामबायनायनि बे मेथाइखौ जोङो खनगोन जायफ्रा हायो जोंजों लोगोसे खनफागोन जों बेखौनो खावलायो जायफ्रा उसुबिदा गैया आङो खावलायनो गोसो जादों जों बयबो गसंनि ओमफ्राय गोसो बेखेवनायजों जों बे मेथाइखौ जों खननि बिराद मानसि जादों हनै
जोंनि जिबनफोरखौ जोङो होनि इसोरा जेब्लायबो जोंनि जिउखौ बियो हास्थायो मानोना बे जिबनखौ बे फोरबोआनो होदों आरो बे जिबनखौनो फोरबोआ जोंनिफ्राय जेब्लायबो हास्थायो बेनिखायनो जों गावखौ गुरै खालामनि गावखौ नम्र खालामनि जायफ्रा गुरै खालामो इसोरा बेखौ हामजायो बा अननो होननानै बुंदों बेनिखायनो जों गावखौ गुरै खालामो जोङो फोरबो फैदों आङो नोंनि खाथियाव बे मेथाइखौ खननानै जों फोरबोनि खाथियाव जोंनि जिबनफोरखौ जों होनि जोंनि गोसो बेखेवनायजों एबा गोसोनि जायनाखि इसोरखौ सिबिनाय गोसो इसिंनि सिबिनायखौ जोङो फोरबोनो जों होनि जोङो बे मेथाइखौ खननानै जों इसोरखौ बाख्नायगोन आरो जोंनि जिउखौ बे फोरबोनो जों होगोन जोङो मेथाइखौ जों होनि फैदों आङो नोंनि खाथियाव
होबाय आफा आरो जाय जोंनो गोथांनि लामाखौ नों होबाय गोथांनि आसाखौ नों होबाय आफा नों गोरान बेगिंफ्रावबो नोङो दिनैहाय जिउ होबाय जिसु आफा जोङो नंखाथारामोन आफा नाथाय प्रभु जिसु आफा नोंनि सेराव आफानो जोंखौ गोथां खालामबाय आफा प्रभु जिसु आफा जों उदाया नोंनि सेराव प्रभु जिसु आफा जों गावखौ नोंनो होदों प्रभु जिसु आफा जोंखौ लादो आफा जोंनि जिबनफोरखौ नों होदों आफा जों उदाया जोङो रोंराया प्रभु जिसु आफा जोंनि जिबनफोरखौ जों नोंनो होदों हालेलुया गोथां सिराफा प्रभु जिसु आफा Udaya yang apa renaya nazawa angisira ferengapa menibaka kesenhada जों मानसि जानायखाय जों गोबां समाव गोरोन्थि मावफ्लाङो जायजों जोङो उदाया जायो आफा नै गोथारथिजों जों सुस्रागारदो आफा जोंखौ निस्था नों खालाम आफा नोंनि सेराव जों समायथावना नों खालाम प्रभु जिसु आफा जोंनो खावलायदों जोंखौ नोङो नाजाव आफा अननानै हालेलुया गोथांनि सेराव बेसेन गोसा जिउखौनो जोङो होनो थाखाय नायनो हामबायसै प्रभु जिसु आफा नोंखौ हामबायनायजों ना जोंनि सासेल' बासिग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बिबान आमेन अननानै बुजिलायदो जोंखौनो दिन्थिया लांलाय दे लोगोफोर दे नायबाय था दे नै जों खेबगासिनो दङ माबा हरदो इउटुबाव बाख्नायनाय आरो सिबिनायखौ दैदेनलांनायनि थाखाय वर्शिप टीम BBCA बिथांमोनखौ जों हामबाय होदों दायो जोङो नेक्स्ट फारिलाइयाव थांनि बे जाबाय स्पेशल प्रेयार फर कनफारेन्स बेयाव होखाजानाय दङ रेभारेन्ड अजित केन बसुमतारी फर्मार प्रिन्सिपाल SBC बिथांखौ बे जौसांसिम फैनो थाखाय खावलायहरबाय सिगां जागोन सिगां एरनांगौ एरनाया दाहाय फैनांगौ मोनसेलाय हेल'जिनि हेल'जि
लाइखौ एसे होदो लाइखौ एसे होदो जों आर'ज खालामनि बे समावहाय फलबा जोंनो बे गिदिर मुगाखौ होबाय मोजां समखौ होबाय आरो इसोरनि मानसिफ्रा बाहाय ज' जानो बे खाबुखौ मोनबाय जोंनि आलासिफ्रा बाहाय फैनो खाबुखौ मोनबाय गेदेमाफ्रा फैनो खाबुखौ मोनबाय इसोरनि अननाय आशीर्बाद बयनिबो सायाव थाथों आर'ज खालामनो गोजौ सोरगोआव थानाय जोंनि सोरजिगिरि अनख' गोथार गोथां इसोर आफा जों दानो गोसो दद्र जानानै आफा नोंनि आथिं गुदियाव जोङो गंग्लायो नोंनि आथिं गुदियाव जोङो फैदों प्रभु मानोना नों जोंनि सोरजिगिरि इसोर You are the God of universe, the King of the nations, God of gods and the Lord of lords. प्रभु जोंखौ हाजासे हामबाय होनदों दिनैनि बे समनि थाखाय दिनै मोनाबिलिनिफ्राय लानानै देवबार मोनाबिलिसिम दिनै बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बे 98थि बोसोरारि जथुमा बेयो जागायजेनबाय नोंनि गिदिर अननायजोंहाय प्रभु बे जागायजेनबाय जों फोथायदों आसा खालामदों प्रभु नोङो बे गासै हाबाफारिफ्राव नोङो सिगां जानानै दैदेनगोन होननानै आरो बोर होगोन होननानै आफा जों मोननो हाबाय फारिलाइफ्राव प्रभु गासैहाय 7था मेइन सेसन जागोन बे सानथामनि दिनावहाय आरो 2 गथ'फोरनि सेसन जागोन गासै 9था बे सेसनावहाय जोंनि 4 गाहाय आलासिफ्रा नोंनि बाथ्राफोरखौ लाबोगोन बुंगोन आफा इसोर जोङो आर'ज खालामदों औ प्रभु नोङो बिथांमोननि सायाव थानाय गिदिर बोर होदो नोंनि जिउजों सुफुंदो जेन बिथांमोननि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों जोंनि फोथायारिफ्रा गिर्जारिफ्रा गोबां बोरखौ मोनलांनो हानाय बायदि गोबां सोलायनायखौ लानानै थांनो हानाय बायदि गोबां थुलुंगाखौ लानानै थांनो हानाय बायदि गिदिर नों आशीर्बाद होदो औ प्रभु जों आर'ज खालामदों नोंनि आथिं गुदियाव गंग्लायबोदों प्रभु गुरै दद्र जानानै आफा इसोर खारन नोङो राजाफोरनि राजा फोरबोफोरनि फोरबो गासै बिश्व ब्रह्माण्डनि बिगोमा सान हरनि बिगोमा सान्दुं अखा बारनि बिगोमा जोंनि जिउनि बिगोमा सोरजिगिरि गोथार गोथां इसोर आफा जोंनि मिथिनो हायो प्रभु गोथार बाइबेल बिजाबावहाय नोङो अब्राहाम इसाक जाकबनि गोथां इसोर मुसि आरो एलिया गासै नाबिफोरनि सोमोगोनां इसोर गासै थिनहरजानाय पासनिफोरनि अपस्टलफोरनि इसोर नोङो आरो दिनै जोंबो नोंनि गिदिर अननायजोंहाय प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि गेजेरजों फोथायनायनि गेजेरजों जोंबो नोंनि मानसि जानो बे गिदिर खाबुखौ जों मोनबाय जों बेनिखायनो जोङो हाजासे हामबाय होनालासिनो थानो हाया आफा इसोर नोंनि बे गिदिर अननायनि थाखाय आफा प्रभु दिनै नोंनि मानसिफोर जानानै नोंनि गिदिर अननायखौ मोननानै बे बोसोरारि जथुमावहाय नोंनि रायजोफ्रा नोंनि मानसिफ्रा बे जायगायावहाय ज' जादों सानथामनि थाखाय सानथामनि हाबाफारि लानो नोंखौ बाख्नायगोन खुलुमगोन नोंनि मुङै बाख्नायगोन नोंनि सोमोगोनां खामानि मावनायफोरखौ साखि होगोन आरो बेफोरनि गेजेरजोंहाय जों जिउआवहाय थुलुंगाजों लास्लायगोन आफा इसोर आरो नोंनि रायजोनि थाखाय जोङो आवगायलांगोन प्रभु जों धन्यबाद होदों दिनै बे मोनाबिलि समनि थाखायहाय नोङो बिसेस नोङो बोर होदो देग्लायनि जे 98थि जे बोसोरारि जथुमा बेवहाय जोंनि BBCAनि जेसेबां मण्डलिफोर दं फेल'शिपफोर दं बेफोरनिफ्राय थान्दैफोर थाफैदों आरो माखासेफ्रा लाइट सोगोन आफा इसोर सानफ्रामबो साफ्रोमजों लोगोसे थादो गिदिर बोर गोनां खालामदों मोनफ्रोमबो सेसनावनो नों गिदिर बोर गोनां खालामदों साफ्रोमबो आलासिफोरनि सायाव थानानै गिदिर नों बोर होदो प्रभु
जों आर'जखौ होनदों गथायदों इसोर जिउआ प्रार्थना गथायबाय नों बोर होदो देग्लायनि बे बोसोरारि जथुम्माखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासे नोंनि बोरजों सुफुंनानै प्रभु नोंनि मानसिफोरखौ नोङो सेटिसफाइ खालाम गोसोआवहाय नोङो गोजोननायखौ लाबोदो रंजानायखौ लाबोदो सोरनिबा जिबनाव सोलायनांगौ दंब्ला नों सोलायनायखौ लाबोदो आफानो नों गथायबाय जेसेबां बादाफ्राव थाबायनो आफा नोङो लोगोसे थादो दिथा होदो आफासो जेसेबां दैदेनगिरिफोर दङ जोंनि BBCA आरो गुबुन गुबुन दालाय आफादफोरनि गासैबो दैदेनग्राफोरजों नों लोगोसे थादो जों गासैबो बिथांमोननि दैदेननायावहाय बे सभाया जागायजेननायनिफ्राय जोबजासे नोंनि गौरबनि थाखाय जाफुंलाङो प्रभु गिदिर नोङो बोर होदो हामबाय होननानै बे आर'ज जोंनि बोर होग्रा आरो बासायग्रा नासरतनि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन हामबाय होयो मानगोनां रेभारेन्ड अजित बसुमतारी सारखौ जोंखौ आर'जजों दैदेननायनि थाखाय जोङो दानो जोंनि गेजेराव नुजाफैनाय आलासि बिथांमोनखौ बरायनो आरो सिनायथि होनो जोंनि मानगोनां BBCA जेनेरेल सेक्रेटारि रेभारेन्ड प्रसेनजित बसुमतारी सारखौ खावलायहरनाय जाबाय बे समखौ लाफैनो थाखाय এই কাৰ্যসূচী মতে এই অনুষ্ঠানত উপস্থিত সন্মানীয় অতিথি সকলৰ চিনাকি পৰ্ব তথা সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানটো চলাই নিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো আমাৰ মাননীয় BBCA জেনেৰেল সেক্ৰেটাৰী ছাৰক তেখেতক মঞ্চলৈ আহি অনুষ্ঠানটো চলাই নিবলৈ মই অনুৰোধ জনাইছো दिनैनि सार्भिसखौ दैदेननाय मानव गेदेर दैदेनगिरि नोंथांमोन हांख्रायनानै लाबोजानाय आलासि स्पिकार्स आरो गुबुन गुबुन डिग्निटारिस आफा इसोरखौ हामबाय होनायजों दिनैनि 98 बोसोरनि जुथुमाव नुजाफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो गिबियावनो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय আজিৰ 98 এনুৱেল সভাত উপস্থিত হ'ব পৰা সকলো যীশু খ্ৰীষ্টৰ নামত নমস্কাৰ যাচিছো আৰু আদৰি লৈছো আফা ঈশ্বৰखौ হামবাय होनो मानोना बियो जोंखौ देग्लायनि बोसोराव बेबायदि जुथुमा खालामनानै इसोरनि दैदेननायखौ गोसोखांनानै आफा इसोरखौ हामबाय होनो जोंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय देग्लायनि कनफारेन्सआव गोजान आरो खाथिनिफ्राय जेसेबांनाखि उपस्थित जानो हाबाय गुबुन गुबुन डेनोमिनेशन गुबुन गुबुन रिलिजन जेसेबांनाखि दिनै उपस्थित जानो हादों नोंथांमोन बयनिसिमबो गोजोननायखौ जासिदों आरो दिनैनि जोंनि बे गेदेर जुथुमायाव बरायनानै लादों देग्लायनि कनफारेन्सआव जों इसोरनि रावखौ बुंथिनो थाखाय माखासे बिसेस आलासिफोरखौ जों हांख्रायनानै लाबोनाय जादों बिसोरनि गेजेराव रेभारेन्ड डक्टर बनी रयसु लीड पास्टर साकासां बाप्टिस्ट चार्च डिमापुर डक्टर रेमा साक्सु एशिया इंटरकाल्चरल मोबिलाइजर बाप्टिस्ट मिशन ऑस्ट्रेलिया मिजोरम राइट रेभारेन्ड इसाक मुसाहारी बिशप BLC आरो रेभारेन्ड रबिलाल बसुमतारी